Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. जोंहा दिनै आलासि फैगासिनो दङ. दा बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय. जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो. जोंहा नै आलासिफोरनो थास' बिबारजों अमा जाहोनो नागिरदों. दा बेखौनो थास' बिबार फोसाबदों नै मामिया. ओमफ्राय आङो बिथिंहाय थास' बिबारखौ दालि एसे होनानै संगोरखाबाय आरो कुकारावहाय मोजाङै एवगोरबाय. एवनो मोनाबाथाय डाइरेक्ट ओरैहाय रुबाथाय माने आथा खारना बिदि मोनो आङो, ओंखायनो रुगोरबाय, एवनानै रुबाय. ओमफ्राय नै बिथिं अमा संखानोसै, ओमफ्राय लास्टावहाय समबार होनोसै. बिदि आरो आंनि संनायनि स्टाइला बयनाबो आलदा थायो, आं बिदिनो सङो आरो. ओमफ्राय नै न'आव एसे गंगार दुनिया दंमोन, बेखौ होनोसै होननानै खाफैदों आरो आङो नै। अखा हानानै मोजां जायासै, होमबाबो एसे एसे दङ, बेखौनो खाबाय आङो. थास' बिबारा जाबायानो नै 6 बार 7 बारसो सिटि होबाय कुकारावहाय, ओमफ्राय साबाय आङो नै. ओमफ्राय नै बिथिं अमायाबो मोनबाय. दा मोननैखौ समबार होनोसै आरो आङो सारायावहाय नै. दा मोजां गोदौबाय, गोदौखांनानै दा दुनियाल' होनानै खांसिगोन आरो. जाबाय, मोनबायानो. ओमफ्राय नै बिथिं बाजैया खुमब्राजों दाउ संनो नागिरदों, बेखौनो न'नि खुमब्राखौ एसे हादों नै. गेसावसो नै खुमब्राया गेसावसो. दाउजों खुमब्राजों संदों होनबाथाय संग्राखौबो देखायबाय. नायनोसै. ओमफ्राय नै नायाव मैथा एसे होनो होननानै सायदों. ओमफ्राय आलु, खांख्रिखला, पटल भाजा एवनोसै आरो. नाखौ एवगोरबाय, ओमफ्राय दा मैथाजों एसे होगोन आरो बेखौ. ओमफ्राय नै बाबायाबो सफैबाय. बाबाया माने दाउदै लायनो थिनहरजादों आरो मामिजोंहाय दाउदै होदेरनो होननानै. दा बेखौनो लायदोंमोन आरो नै फैबाय. ओमफ्राय नै आलासिफोराबो सफैबाय. बिसोरनो जुस जाग्रा माबा माबि होबाय. दसे रायलायबाय नै भिडिअ'आवहाय फैनो होननानैहाय लाजिदों नै सासेया मोखां फांथेनानै. ओमफ्राय दसे उनावहाय ओंखाम जाहोबाय आरो नै. उनाव थांगोन र', देखायहैगोन नोङो. गोदांथलाथारावनो थांबाय. ओमफ्राय नै ओंखाम जाखांनानै दसे उनावनो आलासिफोरा थांनो ओंखारबाय. आलदा खामानि दं होनदों, माने आलदायाव हाबलांनांगौ दं होनदों, ओंखायनो थांनो ओंखारबाय बिसोरो. ओमफ्राय नै आलासि आबैया आंनोहाय जा बिउटिफुल दख'ना होफैदों एस ए गिफ्ट. थेंक इउ स' माच आबै फर साच ए बिउटिफुल दख'ना. आं बिराद मोजां मोनदों. आंनाव बिदि कालारनि मायदि गोनां गैखायामोन. आं जा मोजां मोनदों. थेंक इउ स' माच. ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै. नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन. बाय बाय.